दजिरां बे दजिरांजों नोंथांमोना दोंबा मेथाइ खोनासंनो मोनगोन नुगोन मोसानाय नै जोंहा जागासिनो दङ टिकेटखौ लांफैबाय माखासे लागासिनो दङ चित्र नहीं नहीं दजिरां दा बेटा लांफैनो जों टिकेटखौ थाबायदि टिकेटखौ होगासिनो दङ जाय जेरावखि जिराया दजिरां हेलौ होनहर दे हाय होनहर ओइ इयाव हाय होनहर दे नायगोमोबाय हाय होनदो न'आव फुंनानै हाय होनदो दे हाय आइ नायनांगौबाय मा टिकेट नांगौ मोनबाय दा उdah थावखौनो हरबावदो दे मामि खेलाबाय औ खेला ha Giligan mah. Hala lah deh.